खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 24 पुस 1433 मायथाइ एबा 9 जानुवारि 2025 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। गिबियावनो दङ मेष राशि। दिनैनि साना जुनियायै मेष राशिनि सुबुंफोरनि थाखाय मुलाम्फा गोनां जागोन। नोंथाङा मोनसे बेसेन गोसा बेसाद बायनो लुबैनो हागौ। जुलि आरो न'नि माखासे जाथायफोरनि सायाव सावरायनायजों गोसोआ खुसि जागोन। सोरजोंबा जोबोद साननानै रमान्टिक खामानि माव। हाबा जानाय सुबुंफोरा गावसोरनि सोमोन्दोआव फोथायनाय आरो फोथायथि लाखिनांगोन। गावनि जिउ लोगोरिनिफ्राय जेबो दोनखोमानायनि गोरोन्थि दाखालाम। जुदि नोंथाङा मोनसे सम्पथिजों मोगा-मोगि जानो गोसोखौ थि खालामबायब्ला दिनै नोंथाङा बेयाव जाफुंसार जागोन। जाय लाइमोनफोरा गोदान साख्रिनि थाखाय आर'जलाइ होदों बिसोर माखासे मोजां खौरां मोननो हागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। वृषभ राशि। वृष राशिनि थाखाय हाथरखिफोरा बुङो दि दिनैनि साना नोंथांनि थाखाय जोबोद मोजां जागोन। खाफालजों नोंथांनि गाज्रि खामानिया फिन जाफिनगोन। माखासे हुदाफोरखौ साबसिन खालामनाया नोंथांनि सानखौ साबसिन खालामगोन। मोजां मोननायनि बेलायाव नोंथांनि थुलुंगानाया थिखिनियाव थानो हागौ। नोंथाङा नोंथांनि मोजां मोनग्राजों रमान्टिक बुब्लिफोरखौ रंजानो हागोन। स्टक मार्केटआव रां थिसननायनि सिगां मोजाङै सान। जायफोरा जानाय-लोंनायनि फालांगि खालामो बिसोर दिनै मोजां मुलाम्फा मोनगोन। ब्लाड प्रेसार आरो डायबेटिस गोनां सुबुंफोरा गावखौनो जुनिया जोथोन लानांगौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबआ जादों ब्राउन गाब। मिथुन राशि। आथिखालाव मिथुन राशिनि सुबुंफोरनि थाखाय हाथरखिफोरा बुङो दि नोंथांनि खामानियाव गोसो गैयैनि मोनसे मोन्दांथि थागोन। नोंथाङा गावनि जिउआव गुबुनफोरखौबो जाय फोरोङो बेखौ बोजबना लानो नाजानाया मोजां। बेयो नोंथांनो मुलाम्फा होगोन। नोंथाङा सोरनिबा गुमुरनि बागै मिन्थिनो हागौ। जुदि नोंथाङा जायखिजाया रांखान्थियारि जेंनाजों जुजिगासिनो दं, अब्ला दिनै नोंथाङा बेनि मोनसे राहा दिहुननो हागोन। साख्रि नागिरग्राफोरा गावसोरनि लेखा बिलाइखौ जोबोद सांग्रांथियै फोजोबनांगौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोमो गाब। कर्क राशि। आथिखालाव कर्क राशिनि सुबुंफोरनि थाखाय हाथरखिफोरा बुङो दि दिनैनि सानखौ गोजोन आरो खौसेथिजों बारहोनो हायो। नोंथाङा स्ट्रेस फ्री मोनगोन। सोरखौबा मिन्थिनो थाखाय सम आरो नाजानांगौ जानो हागौ। दिनै नोंथाङा मोजां मोनलायनाय सोमोन्दोनि बेलायाव जोबोद गोसो गुदुं जागोन। नोंथाङा नोंथांनि सोमोन्दोनि सोमोन्दै मोनसे गिदिर थिरांथा लानो हागोन। हाबा जानाय जिउआ सरासनस्रा थागोन। आथिखालाव धोन जौगानायनि लामा नागिरग्रा सुबुंफोरा गोबां जाफुंसार जानो हागौ होनना मिजिंथिनाय जायो। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों कमला गाब। सिंह राशि। सिंह राशिनि थाखाय हाथरखिफोरा बुङो दि दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोनसे मोजां सान जानो थांगासिनो दं। दिनै नोंथाङा नखर आरो सिनायथिफोरनिफ्राय मदद मोनगोन आरो बिसोरनि मददजों नोंथांनि जायखिजाया गोनांथार हाबायाबो आबुं जागोन। आथिखालाव नखराव लिअ' आइजोफोरनि गोहोमा बांगोन। दिनैनि साना नोंथांनि जुलि जानाय जिउआव मोनसे सरासनस्रा सान जागोन। जुदि नोंथाङा गारि बायनो लुबैयो अब्ला दिनै गारि बायनाया नोंथांनि थाखाय मुलाम्फा गोनां जागोन। जुदि नोंथाङा सासे फालांगियारि, अब्ला दिनै नोंथांनि फालांगियाव माखासे गोदान सोलायनाय फैगोन, जायनि मुलाम्फाखौ नोंथाङा लानो हागोन। राजखान्थियारि फोथारजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरा रायजो-राजानि मदद मोनगोन आरो मान-सन्माननि मुलाम्फा मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबआ जादों टमेट' गाब। कन्या राशि। कन्या राशिनि हाथरखिफोरा बुङो दि दिनैनि साना नोंथांनि सुबुंथिखौ साबसिन खालामनो थाखाय जोबोद मोजां सान।
नोंथाङा समाजारि हाबाफारिफोराव सांग्रां जागोन, जाय नोंथांनि सुबुं सोमोन्दोखौ गोख्रों खालामगोन। गोजाम सोमोन्दोनि गोसोखांथिफोरा दिनै नोंथांनि गोसोआव गिदिंनो हागौ। गोजाम बाथ्रा साननाया गोसोआव गोबां साननाय लाबोगोन। मोजां मोनलायनायनि आयदायाव गोसोआरि थिरांथाफोर लानाया मोजां जानाय नङा। सासेया स्वयंजों खामानि मावनांगौ। दिनै नोंथाङा नोंथांनि गोहो आरो साहसनि गोहोजों रां आरजिनो हागोन। आथिखालाव फालांगियाव मुलाम्फानि थासारि दं। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोमो गाब। तुला राशि। दिनै तुला राशिनि सुबुंफोरा खाफालनि आबुं मदद मोनगासिनो दं। दिनै नोंथाङा नोंथांनि मावनाय बिथांखिफोराव जाफुंसार जानो हागोन। दिनै नोंथाङा सांग्रां जानाया मोजां खाबुफोरखौ नेनो नाङा। नोंथाङा गावनो सिगां थां आरो खाबुखौ सोरजि आरो बेनि मुलाम्फा लानो नाजा। नोंथाङा नोंथांनि गावारि जिउआव फिसा-फिसा सुद्रायनायाव गोसो होनांगोन। हाबा जानाय सुबुंफोरहा मोनसे रमान्टिक जुलि जानाय जिउ थागोन। जाय सुबुंफोरा रेस्टुरेन्टफोर सालायो, बिसोर दिनै सानफ्रोमबोनिख्रुइ बांसिन मुलाम्फा मोनगोन। जुदि नोंथाङा नोंथांनि फालांगियाव माबाफोर थिरांथा लायो, अब्ला बेयो नोंथांनि थाखाय मुलाम्फा गोनां जागोन। हा आरो न'जों मोगा-मोगि जानो गोख्रै दाजा। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। वृश्चिक राशि। हाथरखिफोरा बुङो दि दिनै स्कर्पिय' सुबुंफोरनि मोनसे गिदिर लुबैनाया जाफुंगोन। गावारि हाबाफोरनिख्रुइ मोगथाङारि हाबाफोराव बांसिन गोसो होगोन। नोंथांखौ बोसोन होनाय जायो दि नोंथांनि गोरोन्थिफोरखौ समाव साबसिन खालाम आरो गोरोन्थि सुबुंफोरनिफ्राय जानगाराव था, नङाब्ला इयुनाव जेंना जानो हागौ। नोंथाङा नोंथांनि बिबुंथि आरो आखुजों नोंथांनि पार्टनारखौ गोसो बोहोगोन। मोजां मोनलायनायनि सोमोन्दोखौ दोनखोमानाया साबसिन जागोन। जुदि नोंथाङा मोजां मोननाया गोदान, अब्ला बेखौ दानो आन्दोआव दोन। रांखान्थियाव खामानि मावग्रा सुबुंफोरा गावसोरनि गोसो बायदियै गोरोबथाखौ मोनगोन। नोंथाङा फालांगियाव गोदान मोनफुंनायफोर मोननो हागोन। दिनै नोंथांनि सिगाङाव माखासे बिबानगोनां खामानिबो फैनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोजा गाब। धनु राशि। धनु राशिनि दिनै हाथरखिफोरा बुङो दि दिनै नोंथांनि सुबुंथिया गोसो बोनो हानाय जागोन। सुबुंफोरा नोंथांनि सोदोब आरो आखुजों गोहोम खोख्लैगोन। नोंनि सोरगिदिं मोजां गोहो थागोन। दिनै नोंथांनि जिउआव माखासे गोदान सोलायनाय फैगोन। जायखिजाया जेंनाया आंगोफोरनि हेफाजाबजों सुस्रांजागोन। दिनै नोंथाङा बबेबा सिनाय मोनै फुंखानिफ्रायबो रां मोननो हायो। जुदि नोंथाङा बबेबा बेंक एबा फसंथाननिफ्राय लन लानो सानदोंब्ला, दिनै नोंथाङा बेखौ गोरलैयैनो मोनगोन। नाजा। फालांगियाव जायखिजाया खामानिखौ नेवसिनाङा। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोजा गाब। मकर राशि। आथिखालाव मकर राशिनि थाखाय हाथरखिफोरा बुङो दि दिनै नोंथाङा आगान होनांगोन आरो सोरबा सासेनि थाखाय माबा मोनसे खालामनांनो हागौ। दिनै गुबुननि खुसिनि थाखाय नोंथाङा गावनि लुबैनायफोरखौ बावनो गोनां जानो हागौ। लोगोफोरजों रायज्लायनाया गोसोनि बजाखौ रेजें खालामनो हागौ। जायफोरा गावसोरनि हाबायाव जेंनाफोर आरो हेंथाफोरजों मोगा-मोगि जानांगासिनो दं, बिसोरो गावसोरनि जेंनाफोरखौ फोजोबगोन। जुलि जानाय जिउआव खरसाया बांनो हागौ। मोजां मोनलायनाय जिउआव नोंथांनि थुलुंगानाया खमायनो हागौ। हनुमानजीखौ सिबिनाया नोंथांनि थाखाय मुलाम्फा गोनां जागोन। फालांगिजों सोमोन्दो थानाय दाहार लानो गोसो दंब्ला बेखौ आबुं खालामनो हायो। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। कुम्भ राशि। कुम्भ राशिनि हाथरखिफोरा बुङो दि दिनै नोंथाङा हारसिं मोननो हागौ। नोंथाङा मानसिफोरजों लोगो हमलायनाय आरो रायज्लायनायखौ बांद्राय मोजां मोननाय नङा। जुदि जिउआव माखासे गोनो-गोथो आरो जेंना सोलिगासिनो दं, अब्ला नोंथाङा बेखौ नोंथांनि गोसोआव नारसिनबाय थागोन, जाहाथे नोंथाङा सिङाव हां लाबाय थायो।
मोजां मोनलायनाय जिउनि बाथ्रा बुंब्ला दिनैनि साना नोंथांनि थाखाय खाफाल गोनां जानो थांगासिनो दं। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला, खाफाल गोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफाल गोनां गाबा जादों गलापि गाब। मीन राशि। दिनै मीन राशिनि हाथरखिफोरा दिन्थियो दि साना नोंथांनि थाखाय मोजां आरो मोजां जागोन। नोंथांनि जायखिजाया बिदा-फंबायआ दिनै नोंथांखौ खुसि होनो हागौ। गोसोआ सासे खाथि सोमोन्दोआरिखौ लोगो हमनानै गोजोनगोन। सदननि गासैबो सोद्रोमाफोरा गाव गावनि बिबानफोरखौ मोजाङै मावगोन। गोजाम मोजां मोनलायनाया फिन जाफिननो हागौ, रमान्सआ जागायनो हागौ। जुलि जानाय जिउआव गोजोननाय फैगोन। दिनै नोंथाङा माखासे गोनांथार राङारि थिरांथाफोर लानांगोन। बेयो नोंथांनि इयुनखौ दिन्थिगोन। दिनै नोंथांनाव खामानिनि नारसिननाया बांसिन जानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सा-सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोथां गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि फानजामुथिखौ मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।